yang dabenangi aina moho orai somo khangayang dabenangi gedui gara udang berterini belasi somo sudem bar bar nai gejinglai nai somo pirilang gus Ada singkam fitai जानो आं जाया मानो आं जानो बादों जायाब्ला आं गाज्रि मोनगोन मानो ओरैनो नों मानो बिब्दि आब्रा खालामनो हामा मानसिफ्रा नुब्ला मा साननो नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो बेवहाय मोजां मोननाय गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं बुंबायना आं जानो बादों होननानै नङा नों आंखौ थगायदों नों आंखौ गाज्रि मोनो बेनिखायनो एरा खालामो बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव आं नोंखौ बोरै बुजायबावनो हट बिदिबा जानोसै आं गाबोननो दाना जा नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आव ओंखाम गैला नों ओंखारलां दिनैनो दानो बोसोरथामनि मादाव